खुलुमबाय। खुलुमबाय सार। बे समाव आं प्राइम 24 हेडलाइन्सनि रादाबगिरि। थांनाय हराव जोंनि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्ट-सापरि आरो सिमेन्ट-सापरि थानानि सिङाव थानाय जे दलंगुरि रेलवे दलं बेयाव जानाय जाथायनि सायाव फंनैसो बाथ्रा आं मिथिनो नागिरदों नोंथांनिफ्राय। बे समाव बे जाथायाव नोंथाङाबो दंफायोमोन होनना जों मिथिदों। ओमफ्राय बे जाथायनि समा बेसेसो समाव जानायमोन आरो बेयाव बे जाथाया माबोरै जानो मोननाय बेनि सायाव एसे फोरमायनो थाखाय खावलाय नांगौ। जाथाया मोनसे खोथा, नोंथांनि मुङा मा थंखौ एसे खोन्थानो होबानो जाबाय। गामिया दलंगुरि, आंनि मुङा मंगल सरगियारि आरो जों साथाममोन आरो बगाराम बसुमतारी आरो बदा बसुमतारी। जाथाया मोनानि 7थायाव जादोंमोन। बेहाय माने पक्लिन लानानै दालां सिङाव बिसोरो हा जावफैबाय दंमोन दै सारनानै हन्दाजों। जोङो गामाखालि बिदि खामानि मावा, दिनैलाय हरजासे मा खामानि मावबाय दं होननानै जोङो ओरैनो गामिनि मानसि नालाय नायनो थांदोंमोन। नायनो थांनायाव सासेया मबाइलजों टर्च सुनानै ओरैनो रायज्लायहरबाय, ओरैनो मबाइलाव ओरैनो भिडिअ नायलाबाय दंमोन। जों साथाममोन नालाय। ओमफ्राय खामानि मावनाय मानसिनिफ्रायनो सोरबा सिनाय मोनि सासेया फैनानै जोंखौ एटेक खालामफैदो आरो नोंसोर भिडिअ बानायदों नामा होननानै। बगाराम होननायखौ सौख्लायबाय, ओमफ्राय आरो बदा होननायखौ गावख्लायनानै बियो खारलांबाय आरो। बे जायगायाव नोंबो दंखायोमोन आरो ना? सार नोंबो दंखायोमोन बे जायगायाव? दंमोन दंनायाथ'। ओमफ्राय नोंखौ जेबो खालामासै? आंखौ जेबो खालामदिया, इयो खारखाबाय। ओमफ्राय बे जि जायगायाव जादों बे जायगायाव नोंसोर साथामा दंमोन आरो, नङा होमबा? जों साथामल'मोन। ओमफ्राय बिसोरो गाहायाव खामानि मावबाय दंमोन दालां सिङाव। कुवारिनि गारि पक्लिन लानानै खामानि मावबाय दंमोन बिसोरो, कुवारि गारिखौ बारहोनो थाखाय। कुवारिनि मा गारि बारहोनो नागिरदोंमोन बेनिफ्राय? कुवारिनि केसार मेचिननि गारि गंथाम दं। बेखौ दालाङा गाहाय नालाय बिसोरो दालां सिङाव हाखौ जावनानै बारहोनो नागिरदोंमोन आरो बिसोरो। बे लामाया माने बे मेचिनखौ बारहोजाया माने? बारहोजाया, दालाङाव नाङो। ओमफ्राय नोंसोर माबाफोर बुंदोंमोन नामा बिसोरखौ, जेनेबा बुंहरदोंमोन नामा? जों जेबो बुंखायाखै। जोङो ओरैनो बेरायनाय बाजि गामिनि मानसि नालाय, जोङो एथ' हरदि हरला मा जेन्टार सालायनानै हा जावफैबाय दं होननानै जोङो ओरैनो नायनो होनना फैदोंमोन। होमबाबो जों खाथियाव थांनानै नायाखै, जों गोजाननिफ्रायनो नायदोंमोन आरो। बे मेचिना सोरनि होननानै मिथिगौ नोंसोरो? गामिनि मानसिफोरा होननाय बायदिबा, खोनानाय बायदिबाथ' मनरन्जन ब्रह्म। मनरन्जन ब्रह्मनि गारि होननानै नोंसोर मिथिगौ आरो, नङा होमबा? गारि होननानै मिथिदों आरो। ओरैनो बे मनरन्जना बे क्रेसार मेचिननि मालिक नामा? औ, मालिकनो। नोंसोर मिथिगौ आरो, नङा होमबा? बयबो होनदों आरो। मनरन्जन ब्रह्मनि जितु क्रेसार मेचिनखौ बारहोनो थाखाय बे दलं सिंजों जितु जायगाया माने गारिया बारलांजायैखाय सिंनि हाखौ जावख'नानै बारलांनो नागिरदोंमोन, नङा होमबा? ओमफ्राय बे समाव नोंसोर खुरनानै बारलांनो नागिरदोंमोन। बारलांनो नागिरदों जि होनक आरो बे समाव नोंसोरो माने न' खाथि हिसाबै बे खामानि मावनायखौ मा मावदों होननानै नायनो थांदोंल'सोमोन, नङा होमबा? ओरैनो थांनानै नोंसोरो बे जानाय दलं सानिफ्राय गोबाव सम नायदोंमोन ना नायस्लाबनो मोनदों ना मोनाखैमोन? गोबाव सम नायनो मोनदों ना मोनाखै? जोङो दसेल'सो थादोंमोन। ओरैनो जोङो सासे बगाराम होननाया जोंनियानो माने सानफ्रोमबो बेरायनो फैबाय थायो, माने दलङाव ओरैनो ओंखाम जाखांनानै ओरैनो दसे
गामाखालिदि मावा खामानि हरदि हरला इमान दावराव फक्लिं लानानै जावफैगासिनो दं ओरै दैबो दं दालां सिङाव दै हन्दाजों दै सारलायनानै बिसोरो गारिखौ लांनो नागिरदों आरो बेयावनो जोङो मा दोनैलाय एथ' दावराव गामाखालि बिदि दावराव गैया गारिनि इमान दावराव जाफैदों होननानै जों नायनो फैदोंमोन आरो बेखौ मिथिबाय आरो जाथायनि माबाखौ ओमफ्राय बेसे समाव जादों होनदोंमोन ओरैनो नोंसोरो बेसे समाव बे एक्जेक्ट जाथाया बेसे समावसो जानाय? टाइमा 7टासो जागौमोन। 7टासोआवनो जादों आरो हरनि 7टा। हरनि 7टासोआव। ओमफ्राय बे जाथायाव जे गावजादों होनदों नङा होमबा? बियो नोंसोर नुखाथारदोंना माजों गावदों? गावनाया पिस्तलजों। ओमफ्राय दा मेडिकेलाव डिब्रुगड़ मेडिकेलाव दंफैयो दा गुलिखौ दिहुननो हायाखै गुलिया हाबना दं। ओमफ्राय दा डिब्रुगड़ मा मेडिकेलाव दं दा नोंसोरो? डिब्रुगड़ माबायाव सरकारि मेडिकेलाव दंफैयो। आसाम मेडिकेल कलेज नङा होमबा सरकारि आसाम मेडिकेल कलेज। दा जाय जाजानाय अपारेसन खालामनो फैसा नांगौ जानानै फैदों फैसा थोआखै दै होनांगौ। ओमफ्राय दा मा प्रसेस सोलिगासिनो दा मा खामानि आग बारायदों जे दा अपारेसन खालामनो रेडि जाबाय नामा? दा खामानिया एक्सरे खालामना नायबाय गुलियाथ' दंमारो नायाव माने बिदि हाबनानै पाब्लिक खिनियाव दंनो गुलिया दा बेखौ अपारेसन खालामनो गोबां फैसानि गोनांथि जादों आरो थैबो होनांगोन बेयाव जोंनाव एथ'ग्राब फैसा गैया दा। जे जागोन खालामनो हाथ'वाखै दा जों नेबाय दं। मानसिया रायलायनो हानाय केपासिटियाव दंना गैया? रायलायनो हायो ना हाया? रायलायनो हाया दा मानसिया। रायलायनो हायाना? ओमफ्राय डाक्टारा ओरैनो डाक्टार रिपर्ट मथे डाक्टारा मा बुंदों दा? मा बुंगासिनो? डाक्टार रिपर्टआथ' होननायनो गुलिया दं बख'नो हायाखै अपारेसन खालामनांगोन होनदों आरो फैसा बुरजा नांगोन। बयबो नायदों गावसोरो रायलायदों हागोन ना हाया दा खबर मोनथ'वाखै। दा ओरैनो सोर दंहैयो नोंसोर दा मेडिकेलाव? जों दा गामिनि रायजोफोरानो दं। गामिनि रायजोफोर ना? ओमफ्राय दाथ' जों मिथिना मोनबाय दा आसाम मेडिकेल कलेजाव एडमिट जानानै दं ओमफ्राय गुलियाबो दं होननानै जिथु रिपर्ट मोनबाय नङा होमबा? रिपर्ट मोनबाय। बेनो जिखुनु बे जाय क्रेसार मेसिननि मालिक मनरन्जन ब्रह्म होनना नोंसोर मिथिगौ नङा होमबा? ओमफ्राय बिनि जायगाया बबाव होनना मिथिगौ? एड्रेसखौ मिथिगौ नामा मनरन्जन ब्रह्मनि एड्रेस जायगाया? एड्रेसखौथ' जों मिथिया खोनानाय बायदिबा बिटिसि साइडनि होननाय खोनादों। बिटिसि साइडनि ना? मनरन्जन ब्रह्म बियो न'खौ मिथिया जों। गोजोननाय थाबाय जितु दा बे गासैबो बाथ्राखौ जों मिथिना मोनबाय। बे जाय मेचिनखौ बारहोनो थाखाय जे हाखौ जावख'बाय थानाय समाव नोंसोरो न' खाथि हिसाबै माने मा जादों मा खामानि मावदों बेखौ नायनो थांनायाव नोंसोरखौ बिथाङा खामानि मावनाय जायगानिफ्राय दलं सायाव गाखोनानै एटेक खालामफैदो आरो जोंखौ। ओरैनो नोंसोर साथाम ओमफ्राय उनाव बेयो खारखांनायनि उनाव बे मेचिन सालायग्रा मानसिफ्रा? बिसोरबो खारजोबखाबाय बिसोरनिनो लोगोफोर जागौमोन बिसोरो। सासेबो थायाखै खारखाजोब्बाय बिसोरो। मेचिना गंबेसे सालायबाय थादोंमोन बेयाव? गंबेसे मेचिना खामानि मावदोंमोन? फक्लिं गंनै बिदिनो केसार मेचिन गंथाम दंमोन आरो बेखौ बारहोनो थाखायनो बिसोरो हराव नाजादोंमोन। ओमफ्राय मेचिना गंबेसे होनदों? मेचिनाथ' केसार मेचिना गंथाम ओमफ्राय माबा एलएनटि गंनै। बे एलएनटि गंनैयाबो खामानि मावबाय थादों दलं सिङाव? हराव खामानि मावदोंमोन दा एलएनटियाथ' दं ओमफ्राय बागोसेया खारजोब्बाय मानसिफ्रा मावनाया खारबोदों आरो बे दलं सिंनिफ्राय मानसिफ्राबो गैला गाखोनानै नोंसोरखौ एटेक खालामफैदों। थिगासे बुजिबाय। दा बे जाय जाथाय जानाय जायगानिफ्राय ओमफ्राय बिखौ मेडिकेल माब्रै लांखो? मेडिकेल लांनाया रायजोफोरानो लाबोबाय। ओमफ्राय गारि माजों लांखो? सरकारि एम्बुलेन्स फैदोंना फैयाखैमोन?
एम्बुलेन्स नङा, गामिनिनो गारि। मा गारिजों लाबोखो? गारिया बिदिनो कारजों लाबोदों। डिब्रुगड़सिम लांनाय ना बबेबा लाङो? डिब्रुगड़ माबा फार्स्टआव सिलाफोथाराव लाग्रोदोंमोन। सिलाफोथाराव हाया होननानै आखाइ दिखोनाय दा डिब्रुगड़ाव दंफैयो। दा डिब्रुगड़ाव दंफैयो ना? औ। दे दा जों मिथिजोब्बाय गासिबो खोथाखौ, ओमफ्राय आरो उनफ्राव खबर लाबावगोन मा जायो। दा रिजाल्टआ बेनो माने मानसिनाव दाबो गुलिया दङ हाबनानै ना? दाबो अपारेसन खालामनो हायाखै। अपारेसन खालामनो हायाखै। थै सोनांगौ। थै सोनांगौ। दा बिनिबो बेब'स्था लानाय जादोंना जायाखै? बिनि बेब'स्था जोंनावथ' एथ'ग्राब फैसा गैया दा। औ। दा दाय मावग्राफोरा खारजोब्बाय, दा हेफाजाब होआखै रावबो। दाय मावग्राफ्रा ना? जोंनि आफादनि मानसिफोर दंफैयो, एबसु आफादनि, बिसोरो मदद होगोन होनदों आरो। आफादनि मानसि दंफायो दा, नङा होमबा? ओरैनो मा दंफैयो। आफाद? बर'आवथ' गोबां आफाद दङ। मा आफादनि मानसि दंहैयो? एबसुफोर दंफैयो। बर' फरायसा आफाद, नङा होमबा? बर' फरायसा आफाद। सिमेन्ट दख'रा बर' फरायसा आफादनि सोर दंहैयो? बेहाय दंफैयो, एसिसटेन्ट दंफैयो, ओमफ्राय पुलिस प्रसासननि सानै दंफैयो। पुलिस प्रसासननि मानसि सानै दंहैयो? सानै एसिसटेन्ट दंफैयो। औ। जेन'क आफादनि मानसि दं आरो पुलिस प्रसासननि मानसियाबो दा नोंसोरजों दंफाहैयो आरो ना? दंफायो। ओमफ्राय साथामाव नोंसोरो सानैया आरो सासेया मा जानानै दं? जाय बुजादोंमोन आरो सासे बुजाबावदोंमोन होनदोंना? साथामाव? औ, सानैया बुजादों, सासेया गावजाबाय, ओमफ्राय सासेया बुजादों होनदों, बे जखम जादोंना जायाखै? सासेना बेनाबो सौजानाया खर'आव गाहेल जाना दं। औ। बे सौजाग्राया फंबाय, ओमफ्राय जाय जायबा गावजादों बेयो बिदा गेदेर। बिदा गेदेर। ओमफ्राय आंबो दंमोन, आं एसे उनाव दंमोन, आं हमथास्लाबनो हादिया। बिसोरो बियो सासेल'मोन, डाइरेक्ट फैना एटेक खालामनानै खारखाबाय। होमबा जाबाय, जों मिथिबाय जिहेथु। खोनाबाय? सार। बेखिनियानोमोन आरोना नोंसोर जिहेतु जाथाय जों मोगा मोगि जानायनि जाहोना? बेबायदि माबोरै जानाय, बे गासैबो नोंनि बुंनाय बायदिनो जादों आरो, नङा होमबा? बिदिनो जादों जाथायाथ'। ओमफ्राय जेन'क जोङो बिसिमखौ दा जोङो खबर लाबाय, आरो उनफ्राव जोङो माबायदि जागोन गाबोनफोर जों खबर लाबावगोन। जागोन। जागोन ना? जागोन सार। दे, गोजोननाय थाबाय बे समाव नोङो दान्दिसे सम जोंनि दिनैनि बे प्राइम 24 हेडलाइन्सआव थांनाय हरनि जाथायनि सायाव गुवारै फोरमायहरनायनि थाखाय नोंथांनिसिम आं खुलुमनाय जासिहरबाय। थेंक इउ, गोजोननाय थाबाय। गोजोन्थों। हेल'। अरुन। सुनिता, हेल'। आं मेडिकेलावनो दंफैयो, पेसेन्टखौ नायनो फैदोंमोन, बोरै दं बोरै गैया बेखौनो मिन्थिबाय। ओमफ्राय बेखौनो आं मिथिनो लुबैदों, ओमफ्राय बेखौ दा मा कन्डिसनाव दं? बे जाय जाथायाव दंफायोमोन बेनाव आं माखासे बाथ्रा मिथिबाय। दा जितु जोंनि सिमेन्ट सापरि दुलाराय बर' फरायसा आफाद, नङा होमबा? नों आफादगिरि हिसाबै दा बेयाव गोख्रोङै बाहागो लानानै दा बेनि सायाव दंहैयो, बाहागो लानानै दंहैयो। दा मा कन्डिसन, आरो दा बे जाथाया जिहेतु जाबाय, दा प्रखाखन पुलिस केस होनाय जाबाय नामा न'खरनिफ्राय? बेफोरबायदि न'खरनिफ्राय एफआइआरखौ खोख्लैनाय जायाखै, खिन्थु मोनथिनाय बायदिब्ला खोख्लैनाय जायाखै। आरो गामि हिसाबै बिथांमोना गामबुराखौ लेंहरनानै गामि हिसाबै होनाय जादों, बेखौ खोनानो मोनदों। बेनि अनगा बिथांमोननि न'खरनिफ्राय बेफोरबायदि पार्सनेलि खोख्लैनाय जायाखै होननानै आं मोनथिनो मोनदों आरोखि। दा नोंथांमोननिफ्राय बिनि जिहेतु माबाया फिननाया मा जानांगौ होननानै सानो? जिहेतु जाथायाथ' जाबाय, ओमफ्राय मा हास्थायो नोंथांमोना? जा मोनसे जाथावै जाथाय जानानै थांबाय, बै जाथावै जाथाय जाय मावनानै थांबाय, बे कालप्रिट, बेखौ हमनांगौ, हमनानै उचित साजा होनांगौ। जों सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादै जों बेखौनो हास्थायदों। आरो
जिहेतु जाय बिथांमोना दैथायहरदोंमोन जे थिकादारनि आन्दारावसो बे खामानिखौ मावदों नङा होमबा? ओरैनो जाय थिकादार मनरन्जन ब्रह्म होननाय खोनादों बिनि दैथायनायावनो जामारदों नामा बे जाथाया? दा बिनि गुबै तथ्यखौ जोङो एसेबां हमदांनानै मोनाखै। मानो होनोब्ला जोङो बिथांनि गाहाय थिकादार जे रिया ब्रह्म बिथांनि मुङावसो बे प्रजेक्टआ सोलिदोंमोन, बे कम्पानिया सोलिदोंमोन। दा ओंखायनो बिथांनिफ्राय जों कनसार्न मोनागौ मानि बा बिथांनिफ्राय जों डिटेल्स डाटाखौ मोनागौ मानि जों बे खोथाखौ बुंनो हानाय नङा। बिथाङाबो जाहैबाय गोजाननि। ओंखायनो जों बेखौ गोजौ मोनसे लेभेलाव मोजां मोनसे सावरायलायनायनि गेजेरजों, जों सोंफोरलायनायनि गेजेरजों हयथ' जों जिल्ला लेभेलाव हाबनानै, हयथ' जों मिरु लेभेलाव हाबनानै जों बेखौ सोंफोरलायनायनि गेजेरजों जों बिनि फिननायखौ मोनगोन, जों बेखौ आसा खालामनानै दङ। बेनि गेजेरजों हयथ' बिथांनि जुदि मावथियानो, दा बिथांनि कर्मचारियानो जुदि मावदोंब्ला निस्सय बिथाङाबो दायनिगिरि जागोन। मानो होनोब्ला गासै रिस्कखौ बिथाङा लानांगोन, जिहेतु बिथांनि दैदेननायावनो बा बिथांनि दैदेननायजोंनो जालांदों होननानै जोङो बयबो मोनथिगोन। ओंखायनो बिथाङा जोंनो क्लियारिफाइ होनांगोन जोंनि सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिगाङाव, एबा जोंनि सिमेन्ट दख'रानि सिङाव थानाय दलंगुरि गामिनि रायजो राजानि सिगाङावहाय बे क्लियारिफाइ जानांगोन। बे जाय सुबुङा बे दायखौ मावदोंमोन बे सुबुङा बबेनि आरो बबेनिफ्राय फैनानै बेफोरबायदि मावफैखो आरो सोरनि दैदेननायाव जादों बा सोरनि दैदेननायाव जायाखै, बेफोर माखासे क्लियारिफाइखौ जों उनावहाय मोनगोन होननानै मिजिंथिनाय दं आरोखि। गोजोननाय थाबाय बे बाथ्राखौ फोरमायना। आरो बिनि माखासे बाथ्रा आं मिथिबावनि, जिहेतु बे रेलवे लाइननि गेजेराव जानाय, ओमफ्राय आं दहाय असिनि जितु सिमेन्ट सापरि असिनाव थांनानै आं सोंदोंमोन जितु केसखौ रेजिस्ट्रेसन होबाय, सोरबा केस होबाय नामा, होआखै होनदों। ओमफ्राय बे केसखौ माने बे रेलवे लाइननि ओरै 10 मिटार ओरै 10 मिटार बैनि बाहेराव थायोब्लासो बिसोर केसखौ लानो हायो होनदों। ओमफ्राय बे रेलवे पुलिसासो केसखौ लागोन होननानै जोंनो बुंदों आरो। ओमफ्राय दा नोंथांमोननि बिसार बायदिब्ला, नोंथांमोनाबो समाजाव बेबायदि बिसार बा खालामबोबाय थादों, दा नोंथांमोना बेबायदि मावबोबाय थादों, बे हिसाबै नोंथांमोननि जे थांनाय जाथायनि सायाव नोंथांमोननिफ्राय मा बिसार खालामनो सानो? बे मोनसे गभर्नमेन्टनि मोनसे रुल थायो माखासे। जों दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बा सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादै जोङो माखासे जों प्रसेसखौ सिगाङाव मोनथिग्रोना लानांगोन। बेसेबां मिटारनिफ्राय बेसेबां मिटार डिसटेन्सआव थायोबा बियो आसाम प्रखाखननि सायाव सोलियो बा सेन्ट्रेल रेलवेनि सायाव सोनारो, बेफोरनि बागै जोङो एसेबां मोनथिस'वाखै। बेफोरखौ मोनथिखांनायनि उनाव बा बेखौ जोङो गुमुर मोनखांनायनि उनावसो जों बेखौ नारसिननो हागोन। जों एज ए दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै सैथोजों थांनांगोन, बा जों सैथोजों अरायबो आगान सुरनांगोन। जाय बिथाङा बेफोरबायदि खामानिखौ मावदों बा बेफोरबायदि गाज्रि इनाय हाबाखौ मावदों, बिथांखौ निस्सय नागिरनांगौ, हमनांगौ, आरो हमनानै दिरुननानै बिथांखौ उसित साजा होनांगौ। जोंनिफ्राय खदाय बियो दाबिया थाबाय थागोन बेबायदि आरोना। ओमफ्राय दा बेयाव मोनसे बाथ्राखौ गोनो गोथो जादों, माने मनरन्जन ब्रह्म आरो रिया ब्रह्म बे सानैबो थिकादार नामा? ओमफ्राय मनरन्जन ब्रह्मनि होननानै आं माखासे बाथ्राखौ मिथिबाय थादों आरो दा। ओमफ्राय आरो दा नोंथां बुंनाय बायदिबा रिया ब्रह्म, बिसोर बे मोनसेया राइट? सुलुंनिफ्राय मोनथिनाय बायदिब्ला बेवहाय जा मोनसे प्रजेक्ट सोलिदों, बे प्रजेक्ट सोलिनाया बा बे प्रजेक्टनि बिगोमा बा प्रजेक्ट हल्डारा जाहैबाय रिया ब्रह्म होननानै सुलुंनिफ्राय मोनथिदों। जोङो डिटेल्स बेनि फोरमान बिलाइखौ जों नुवाखै। ओंखायनो जाथाया जादों जिहेतु दिनै आसाम गभर्नमेन्टनि प्रखाखनानो जा, सेन्ट्रेल लेभेलनि बा रेलवे प्रखाखनानो जा, बे हयथ' मोनसे नङा मोनसे लानांगोन। बिनि गेजेरजों बिनि बिसारजों बियो सैथोआ ओंखारगोन, रिया ब्रह्मनि ना मनरन्जन ब्रह्मनि। जों सुलुंनिफ्राय मोनथिनाय बायदिब्ला बे मोनसे प्रजेक्ट, बे मोनसे कम्पानिया रिया ब्रह्मनि दैदेननायनि सायाव सोलिबाय दंमोन।
बेखिनि खोथाखौ जों सुलुंनिफ्राय मोनथिदों आरोखि। दा बर्थमान माने मोनथिबाय थानाय बे आरोना। ओमफ्राय जों डिटेल्स जोंनि मेगनजों नुवाखै, फोरमान बिलाइ जों नुवाखै। मोनसे लाइसेन्स हल्डार थायो माखासे प्रजेक्ट सालायनो थाखाय, बा माखासे कम्पानि सालायनायनि थाखाय। बेखौ जों दिनैसिम जोंनि मेगनजों नुवाखै, ओंखायनो जोङो खोनानायसो बाथ्रा। जों बेखौ बिसारा जेब्ला सोलिगोन अब्लाना बेफोरो रोखा रोखा जालांजोबगोन, जों बेखौ फोथायनाय दं। ओमफ्राय बे समाव आं बेखौनो मिथिनो लुगैबाय, दा जाय बिथाङा जोखोम जानानै दं बिथांनि हालोदा माबायदि नोंथांनि नोजोराव आरो नोंथांमोननि मिथिनायाव? डाक्टरनि रिपर्ट बायदि मा जानानै दं? डक्टरनि रिपर्ट बायदियैहाय बे मोनसे आयेनाव हाबफानाय जिहेतु बेखौ सरकारि देहा फाहामसालियावनो बेखौ देहा फाहामथाय होबाय दङ। मैया फैबाय थानाय समावहाय बिथांखौ सिलेन होनानै लाना फैनाय जादोंमोन। जे बेयावहाय रोंगौथि एसेबां रोंगौथि मानसि फैफानो हानाय जायाखैमोन, ओंखायनो बिथांखौ सिलेन होना लाबनायनि उनावहाय सिलेना जोबनायनि उनावहाय बिथांनि थैयाहाय उल्था सिलेननि जोबनायनि उनावहाय उल्था सिलेन जोबोब्ला बिथांनि सोलिफुबाय थानाय बा खारथाय गोहोजों सोलिबाय थानाय जा थै, बे थैया उल्था बिथिं माने क्रस जालांफिनदों। बेहायबो एसे माइनास जादों थैया। बेजों लोगोसे दासिमबो बिथाङा सादों मादों बेफोरबायदि बिथांनि देहानिफ्राय आवाजा ओंखारबाय थायो। एसेबां रायलायनो हाया सानायनि बिसजों, अब्लाबो बिथाङा सादों मादों बेखिनि खोथाखौ बुंबाय थानो हायो आरोखि दासिमबो। दा गुलि हाबनानै दं होननाय खोनादों, बियो सैथो? बेसेबांसिम सैथो? बियो 100% बियो सैथो। जोङो ST स्केन रिपर्ट मथे मोननाय मथे बियो जोङो सिलापथार देहा फाहामसालियाव गोजौ थाखोनि नायबिजिरनाय गैयैलाय बेहाय हमदांना मोनाखैमोन जानांगौ निस्सय। दा डिब्रुगड़ देहा फाहामसालियाव गोनोखोआरि बा आदब बा गोजौ थाखोनि नायबिजिरनायजों बेवहाय मोनसे सिटि स्केन खालामनाय जादोंमोन, बेवहाय बियो रोखा जादों दङ बिथांनि मोदोमाव दासिमबो। दासिम बे रोखा जाबायखि बिथांनाव देहायाव दाबो गुलि हाबनानै दं। आरो माबाफोर फोरमायबावनो दङ बिनि सायाव? बिनि सायावहाय जा मोनसे पद्धतिजों बा जा मोनसे नेमखान्थिजों जा मोनसे प्रसेसजों सोलिनांगौ बेफोरबायदि प्रसेसजों देहा फाहामगिरि बिथांमोना खामानिखौ मावलांबाय थागोन, बेखिनि खोथाखौ जोंनो होदों। ओंखायनो जों आसा खालामो बिथांनि जिउआ अराय मोजाङै मोजां फैफिनगोन, खस्थ' मगसाव फैफिनगोन, जों बेखौ अरायसम हास्थायो। आफा अबंलाव गसाइनि सेरावबो जों बेखौनो अरायसम आर'ज गाबो जे जोंनि जाय बिथाङा बेफोरबायदि हरखाब जाब्रबथाय जाथायनि गेजेरजों जा मोनसे भुगिनो गोनां जादों, बियो गोग्गो देहा लानानै बा गोग्गो देहायैनो न'सिम फैफिनगोन, जों बेखौ मिजिंथिनाय थादों। गोजोननाय थाबाय बे समाव नोंथाङा बिथांजों लोगोआव थानानै बिथांखौ मदद खालामनो थाखाय आरो लोगोसे जोंनि प्राइम 24 हेडलाइन्स बिजोंनि गेजेरजों नोंथाङा बे बाथ्राखौ मिथिहोनायनि थाखाय रोजा रोजा खुलुमनाय थाबाय नोंथांनिसिम। आरो बे समाव जोङो दिनै प्राइम 24 हेडलाइन्सजों बे बाथ्राखौनो मिथिनो होननानै नोंथांमोनजों दान्दिसे सम जों फननि गेजेरजों सावरायनाय जाबाय। आरो बिदिनो गाबोनफोरबो जों सम मोनोब्ला जायोब्ला माबायदि जानानै दं बेखौ आरो नोंथांनिफ्राय मिथिनो आसा खालामबाय। साबायखर बावनाय थाबाय। गोजोन्थों।